नाथाय बिसोरथ' दाखाथि ग्रुप जोंथ' दाखाथि नङा खुलुमबाय बयखौबो दानि जोंनि BTR हालामनि दुंहाव थासारि जिनाखि सोलिबाय थानाय बे दुंहाव थासारिखौ लानानै आङो एसे फंनैसो सावरायनो सानदों लोगोफोर नोंथांमोना बेफोरबायदि सावरायनायखौ नायनो एबा खोनासंनो गोसो जायोब्ला नायलांनो हागोन आरो जुदि नायनो मोजां मोनाब्ला नोंथांमोना नायाब्लाबो जाबाय बे BTRनि दुंहाव थासारिया जोंनि ओनसोलाव स्टार्ट जादों होनोब्ला जोंनि आमगुरि पुलिस स्टेशननि सिङाव थानाय आमटेका एरियानि जिनाखि नाम्बार 2 जमुनागुरियाव अबिनाश मुसाहारि होननायनि न'खराव जिनाखि लुथिं जानाय आरो पिस्तल देखायनानै गुलि गावनानै रां लांनाय आरो सना लांनाय बेनिफ्राय जोंनो रां नांगौ होननानै बुंबाय दाथ' बेखौ नुनानै एसे गिनाय मोनगासिनो दङ मोनायावबो गिनायजोंनो ओंखामखौबो जानो हाखसै मोदोमाव गुग्रुबदों आङो औ जानो हाखसै ओमफ्राय दाबो एसे गिनाय मोनबाय थादों माने जोंनि माबा बर'नि गेजेराव मानो बिदि थासारिफ्रा जाखो आरो ओइदिनखालि हरावनो मालिबिथा इन्द्रापुरनि कृष्णा लुइटेल होननायनि न'खरनिफ्राय 3,80,000 पिस्तल देखायनानै गुलि गावनानै लुथिं खालामनानै एबा सिगि सग' रां सेनानै लांनाय एकदम तार असरे मारि दिছে এই গুলিটো এটা তাত লাগিছে বেৰাত এই গুলি মাৰাতে হি ভয় খাই কান্দি কান্দি ইফালে পলাই গ'ল তেতিয়া মোক 3,80,000 আরে এইবিলাক ঘটনা আমি ভুগি থাকিব লাগিব ইয়াত জীয়াই থাকাৰ কাৰণে আমাৰ মুশকিল হ'ব সেইটো दा बे हरनिफ्रायनो गोबां दुंहाव थासारिया जोंनि एरियायाव बा जोंनि ओनसोलाव सोमजिखांदों साननो हायाखै सोर अबेनि माबायदि मानसि जाथावगौ होननानै हमनो हायाखै सानथामनि उनाव जोङो खोनानो मोनबाय सरलपारानि उल्टापानि होननाय गामियाव सासे सानसुला वारि होननाय गसाइगाव एरियानि सासे सुबुङा एनकाउन्टाराव थैयो बियो जि बे इन्द्रापुरनि आरो बे जमुनागुरिनि लुथिङाव एबा डाकाथि खालामनायाव लोब्बा दङमोन होननानै बे सानसुला वारिया एनकाउन्टार खालामजायो पुलिसनि गुलिजों थैयो बे समाव पुलिसा बुंदोंमोन जे बियो सासे NLFB नि केडार होननानै दा ओनसोलाव सुबुंफोरनि खर'आव गोबां आन्दायनाय फैदों साननो हायाखै माबोरै जाखो दा बेनि उनाव NLFB दैदेनगिरिनिफ्राय प्रेस मिटनि गेजेरजों क्लारिफिकेशन होबाय जे माखासे NLFB केडार्सफ्रा डिस्चार्ज जाबाय होननानै बियो NLFB मोन थिगानो किन्तु बेसोरखौहाय जोङो 16 जनखौ जोङो 28 तारिख मार्चनि 2022 बे समबार खालिमोन बियो जेब्ला जोङो क'क्राझारावहाय NLFB डिजाइनेटेड केम्पआवहाय जों काउन्सिल मिटिं प्लास जेनेरेल मिटिं जयै सावरायलायनानैहाय जोङो बिसोर केडार्सफोरखौहाय जोङो माबा खालामदोंमोन मा होनोमोनलायो डिस्चार्ज होनाय जादोंमोन जोङो बिनिनो बे सानसुला वारियाबो डिस्चार्ज जानाय सासे केडारसो होननानै बिसोरो फोरमायलायबाय बियो जानानै थांबाय बेयाव सासे बर' सुबुङा थैजेनबाय बिनि उनाव रुनिखाता थानानि सिङाव थानाय खुंग्रिं गामिनि सिदाबारि होननाय जायगायाव सानै सुबुङा एनकाउन्टार जालायबाय जेराव एडिशनेल SPआबो आखायाव गुलि नांलायनाय जायो सानै बर' लाइमोना गावथार जालायबाय सासेखौ सिनायनो मोन्दों महन्त नार्जारि होननानै जायखौ आं सिगांनि भिडिअ सिनायथि होबाय आरो सासेखौ आं दासिम सिनायनो हायाखै दानिया बे जाथाया जानानै आरो गोबां कनफिउसन जोंनि सुबुंफोरनि गेजेराव फैबावलायबाय मानो होनोब्ला बेयावबो बिसोरो सासपेक्ट खालायदोंमोन बे NLFB नि केडार होननानै माखासे लाइजाम लिरनायनि गेजेरजों NLFB निफ्रायबो फोरमायहरबाय जे बियो NLFB नि केडार नङा होननानै ओइदिनखालि हरावनो दानिया जाबावलायबाय जाथाय चिरां डिस्ट्रिक्टनि धालिगाव पुलिस स्टेशननि सिङाव थानाय किसान बाजारनि खामारपारा होननाय गामियाव मनरन्जननि न'खराव लुथिं खालामनो नारा नाथा नाजानाय समाव बे समावनो मनरन्जना गावनि बिबोनां राजा बर'खौ फन हरनानै लिंहरनायाव थाब हेफाजाब होनो होननानै खारलांनाय समावनो लामायाव लोगो मोननानै राजा बर' होननायखौ बे दुथाङानो एबा लुथिं खालामग्रा डाकाथि खालामग्रा सुबुंफ्रानो गावथारनानै गालांलायबाय बेनि उनाव नेक्स्ट मोनायावनो बे राजा बर'खौ गावथारग्रा होननानै एनकाउन्टाराव सासे मानसिया थैबावलायबाय बेनो जाहैलायबाय मनजित बसुमतारी जायखौ धालिगाव पुलिस स्टेशननि सिङाव थानाय मध्यम खामारपारानि होननानै पुलिसा फोरमायो आरो बेजोंनो लोगोसे बिनि लोगोखौ स्टेटमेन्टआव पुलिसा बुंनाय बायदिब्ला गावसोर इन्टरगेसन खालामनायाव एबा सोंनाय फिननाय लानायाव सासेखौ बिसोरो सोंनानै मोन्दों जाहैबाय लोक्षिराम दैमारि बङाइगावनि होननानै आरो बेबो बर'
बे दुंहाव थासारिखौ लानानै गावथारनाय दाखाथि खालामनाय गासै बेफोरबायदि बेले बेजे एन्टि ससियेल एक्टिभिटिसा जाबाय थानायखौ नुनानै आबसुआबो धरना होबाय। दहाय बेलासियाव जों निउस मिडियायाव बागदावखांबाय नुनानै जे NLFBनि डिसचार्ज जानाय केडारफोर होननानै गावसोरनो निउस मिडियानि निउस पर्टेलनि हेल्पलाइन नाम्बाराव कल खालामनानै फोरमायहरनानै लाबाय। बे समाव नोंथांमोना खोनासंदो नैबे सुंद' क्लिपखौ। बुंलाय सोरमोन? जों NLFBनि डिसचार्ज जानाय। अके थारमाने जोंखौ थारमाने हेल' औ दे खोनादों बुंलाय नोंथां मा होनो माने जोङो डिसचार्ज जानाय आरो ने माने आंनि मुङा माने बिगनायथि। अके ओमफ्राय जोङो दा माने डिसचार्ज जानाय लेखायै जोंखौ माने पुलिसफोर नागिरदोंमोनथ'। अके निश्चय। गतिके जोंखौ नागिरनायखाय जोङो हाग्रायाव खारना दंमोन। अके माबे हाग्रायाव दं नोंसोरो? जों दा ओरैहाय भालुफुं बै भालुफुङाव आरो हाग्रायाव दैमुगुरि होननाय मोनसे 2 नम्बर दैमुगुरि बे जायगायाव दं आरो। अके ओमफ्राय नोंथांमोना दा मा खालामनो लुबैदों दा ओरैनो? जोङो दा माने सारेन्डार जासिगोन आरो प्रशासननि माबायावहाय। नोंसोर नोंथांमोना पुलिसफोरजों फुरा माने सरकारजों सावरायखाबायना सारेन्डार जानायनि? औ सावरायबाय सावरायगासिनो दं सावरायबाय माने लांनो फैसिगोन। नोंथांमोना साबेसे दङ ओरैनो? जों 6 जन दं। गासै 6 जन दङ। औ ओमफ्राय हाथियारफोरबो दं। ओमफ्राय माबे जायगायावहा नोंथांमोना सारेन्डार जागोन होनना बुंदोंमोन ना? जोङो भालुफुंनिफ्राय ओंखारलांसिगोन आरो। भालुफुङाव ओंखारलांसिगोन ना? अब्ला बिसोरो बुंनानै लाबाय बिसोरो डिसचार्ज जानाय NLFB केडारफोर बिसोरो पुलिसखौ गिनानै दा हाग्रायाव खारखोमानानै बालुंफुं होननाय हाग्रायाव खारखोमानानै दं होननानै फोरमायनानै लाबाय। आरो बिथांमोना गावसोरखौ सरकारनो एबा पुलिसनाव गथायनानै एबा सारेन्डार जानानै सान्थिखौ लुबैनानै गाव गावनि न'आव सान्थियै थाफिननो होननानै बे बिथांमोना गावसोरखौ गथायनो होननानै रेडि जाबाय होननानै। जोंहा जाहाथे जेबो खैफोद आफोद फैया रावनिबो बेनि थाखायनो जों दा हाथियार गथायनानै जोङो न'आवहाय गोजोनै थाहैनो थाखाय सावरायबाय थादों। सारेन्डार जानो होननानै सान्थियाव थानो गोसो गाव गावनि न'खराव सान्थि थानो होननानै दानिया फैनानै लाबोनाय समावनो माखासे निउस मिडियानि स्टेटमेन्टआव NLFBनि दैदेनगिरि M बाथाया दानिया स्टेटमेन्टआव बुंलायबाय बिसोरथ' दाखाथि ग्रुप मोजां मानसिखौ बुथारना खारदों। दा बिनिफ्राय गावसोर थैजानो गिनानै जोंनि आश्रय बिनानै बिसोरो सारेन्डार जादों सरकारजों। सिखाव ग्रुप हिसाबै आफाद दानाय बिसोरो साननैसो जोंजों दंमोन जेनेबा NLFB नाम लानानै थाखा फैसानि लबाव बिसोरो दा ओरै गावसोर ज' बायरानि माखासे गावसोर माखासे खारनानै बिसोर गुन्डा ग्रुप दाखाथि ग्रुप बिसोरो बागमारावबो लुथिदों आरो ओरै किसान बाजाराव लुथिनानै बे जाय माहाजोननि फंबाय बेखौबो बुथारदों। बे राजा बर'खौ बुथारनायाबो बिसोरनि ग्रुपआनो बिसोरनिफ्राय खामान हरनायमोन। दा बेखौ गावसिनावसो सोंनांगोन जोंथ' मा बुंनो। दा सोरबाया माने थाखा फैसा जोंनावथ' केमाव मोना नालाय बेखौ लानानै सोरबाया न'आव मावनानै जानो थाहैदों। न'आव दङब्लाथ' मोजां खोथा ओमफ्राय बिसोरजों दङब्लाथ' बिसोरथ' NLFBखौ फानदों बिसोर खिन्थु दाखाथि। दानिया जाय 6 जननि गेजेराव सासे बुङो बेखौ खोनासंलायदो नै। जोंथ' दाकायदि नङा माने जोंखौ हथात माने बिदिनो जोंनि गेजेराव जोंनि माखासे सन्देह खालामनानै माने जोंखौ हान्दायनाय बायदि जादों आरो। बिसोरथ' दाकायदि नङामोन माने गावसोर जिफोर आफादनिफ्राय जेनेबा जों जेबो सानस'नो हायैयाव जों जेनेबा मा खालामनो जिउखौ राहा खालामनायनि हिसाबै बेसेबां आन्दो थाबायनो। बिसोरो बुंनानै लाबाय गावसोरो दाखाथि नङा। दा दिनैसिमाव बेखिनि दा जेखियानो जा मानो थैनाय मानि एबा एनकाउन्टार जानाय मानि बर'आनो बेफोरबायदि थासारिया जोंनि जायगायाव सोमजिदों। दा बेबायदिनो जोंनि जायगायाव मोजां थासारिखौ जों लुबैयो। BTR एग्रिमेन्टखौ बिराद गिदिर मोनसे एग्रिमेन्ट सान्थिनि सुक्ति होननानै बुंदोंमोन। दा सान्थिनि सुक्तिया बोसोरनै जानानै थांबाय। बोसोरनैनि उनावनो बेफोरबायदि आरोबाव सिल्लाय गुलिजों गावलायनाय गावथारलायनाय जुदि जाबावोब्ला जोबोद साननो गोनां जायो। स' बेनिखायनो जोंनि बर' हारिनि गासै सुबुंफोर जुदि सोरनिबा गोसोफ्राव बेफोरबायदिनो गावलायनाय सुथारलायनाय एबा दाबिनानै एबा गोरलै राहायै रां खामायनानै संसार जालांनो सानोब्ला बेयो थिग जाया। बेयो नोंथाङाल' सानसे साननैनि थाखाय सान्थि मोननो हागौ नाथाय जोबोद दुंहाव थासारियाव थानो गोनां जायो सान्थि गैयै जायो। बेखौनो आङो फोरमायनो सानबाय। नैबे सप्तानैसोनि गेजेराव मोनसे गिख्रंथाव जारिमिन जानानै थांबाय जोंनि ओनसोलाव। बेखौनो आं नोंथांमोनजों
फोरमायबाय आरो बे भिडिअखौनो आं बानायबाय आरो बेखिनियावनो भिडिअखौबो फोजोबबाय आरो उननि भिडिअआव लोगो मोनबावगोन लोगोफोर स' बे समसिम बाय बाय